love from my heart hug. Hello. मा हेलौ मा खालामगासिनो दालाय? ए बे हिन्जावना DJ बक्सलै। आहा DJ बक्स आं DJ बक्स ना माबार फैनोबा फै। अबा थांनो आंलाय मा होनो? ब्रिजाव फै ब्रिजाव दानो फैनोबा फैयाबा दिगदारसो दङ नोङो। हात्स बे हिन्जावा बोरै जागोनलै हाबा जायाखै दानो हिन्जाव बादि दम होथारो जाबायसो थानांगोनलै नङाबा जानाय नङा दानि जुगाव। हाखु दाखु लेंनानै गाव दाबो फैयाखै बिराद देलायगासिनो लेना र' फैथों एसे रायनो दाबो फैमाराखै वा ससमा गोसोम गानलांदों माथो वा माथो ससमा गोसोमलाय हायो आंजों बेयाव जिराय गोबाव ससमालाय मा गोसोम बख' आंखौनो गोसोम नुलायलायो जानबाय ओमफ्राय मानोथो इमान गोबाव आलासि आदा फैदोंमोन जोंहा आदा सेंग्राना बोराय सेंग्रा गारलायबाय बे सिथाबनो जालायखो नोंनाबा बिदिल' सन्देयानो जोबा सन्दे सिख्लाफोरा जिबादिसो सानै साथाम गावहा साथाम साब्रैनि अपसन दोनखायो हलाय मबाइला जेबो मोना थांनो मबाइलाव मोनोना मोना सोरजोंबा सिथाबनाय फट' मोनबानोथ' नोङो नाय नों गैखाला आंजों नायला आङो रावनिबो मबाइल गैखाया आंनाव ओमफ्राय मानोथो हाखु दाखु लिङामोन बाहाय आइफन 17सो नांगौमोन आंनो आइफन 17 दिबे नुवाखै 12,000 मबाइल लानायखौ नोंनो आइफन नांगौ आं मिथिया आंनो नांखागौ ए आइफन 17 आंलाय मा मोननांगौ आइफन 17 खौलाय आंलाय मा मिथिगौ आंनो नांगौ मा खालामनो नों आइफन 17 लानानै रिल बानायगोन आंहा बे रिल बानायनानै मा खालामनो फेमास जानो नुवाखै नामा नोङो गुबुन सिख्लाफोरखौ आइफन 17 नि दामासा नों मिथिगौ आंलाय मा मिथिगौ आं मोनबानो जाबायना मानोथो लानो जादों ओमफ्राय दा आं होनो हायाना नों होनो हायाबा मा जानो होनो नांगोन नोङो होनो हायाबाथाय ब्रेकआप आइफननि थाखाय ब्रेकआप औ होनो हायाबा नों आंनि मोजां मोननायखौ आइफनजों सुजुबाय आइफन मोनाबा जे नों आंखौ गारगोन बोरै बाथ्रा बियो थार मोजां मोननाया बिदिनो नों आंखौ मोजां मोनोबा आइफन मोनसेखौनो होनो हाया नामा बेलेगनि बयफ्रेन्डफोरालाय माथो एफा दामि होयो आइफन होयो कार होयो नों आइफन मोनसेखौनो होनो हाया जाबाय ओमफ्राय आंनाव मा दं साख्रि दं माव खामानि मावहै गोजानाव थां मावनानै लाय खामानि मावनानै नों आइफन होनांगौ आं मिथिया आंनो आइफन नांगौ नालाय नांगौ होनो हायाबा ब्रेकआप आच्छा बिदिसो खोथाया मोजां मोननाया बिदि जाहैबाय आं जेबो मिथिया खामानि मावनानै नों आं आइफन होनो नों मिथिगौ जोंनि सेंग्रा मानसिफोरनि जिबना माबादि केरेला थां बम्बाइ थां 12 घन्टा डिउटि मावनांगौ जोङो सेंग्राफोरा जिबन जोंसो मिथिगौ नोंसोर जुदि आइफन बायना होनांगौ आंनाव आनखि साख्रि गैया आरो बिमा बिफाया जोंना खुनु बिजनेसमेन नङा बा साख्रियाल नङा बोरै आं नोंनो आइफन होनो आरो दिनै नों मा खोथा बुंदों आइफन होआबा आंनि मोजां मोननायखौ बोसोरथाम मोजां मोननायखौ ब्रेकआप होगोन बे बोरै जागोन जोंसो मिथिगौ जों केरेलायाव 12 घन्टा डिउटि मावनानै मालिकजों बुजानानै 15,000 जों दरमाहा मोनो बेनि अनगा जोंनि जिबनाव मा दं खालि खामानि मावनांगौ जों माथ्र साख्रि गैया बिमा बिफानि फैसा गैया आरो ओरैजाय मोजां मोननायखौ गारनो हाया आरो दा मोजां मोननाया आइफन बिदों जों बोरै होनो जों खामानि मावै मासां जे गोजानाव थानांगौ न'खराव थानो मोना जों न'खराव बिमा बिफानि मोनसे ओंखाम मोनजाया नुवा जों डिउटि मावबाय थानांगौ मारदों हार टाइम डिउटियानो डिउटि बे जोंनि जिबन जोंहाबो गोसोथोनायखौ गारनो गोसो गैया नाथाय नों दिनै आंनाव आइफन बिदों खिन्थु आं होनो हाया आंनाव साख्रि गैया आंहा दुखु जोंहा न'खराव साख्रि गैया बुजिदोंना सोमस्रि आंहा नोंखौ गारनो गोसो गैया नाथाय नों दिनै जि बाथ्रा बुंदों आंनि गोसो गोरबोखौ बिराद दुखु होदों आं नोंखौ बोसोरथामाव बिराद अनदों
जि गोसो जादों बेखौनो नोङो खालामनो होदों नाथाय नों दिनै आइफननि थाखाय आंखौ गारनो मानो खोथा बुंदों बुंलाय सोमस्रि नोंनि गोसो गोथारजों आंखौ गारनो हामारगोन ना सना आंनो आइफन नांला आं बुजिबाय आंनो नोंखौल' नांगौ नों आंखौ अनबाय थाबानो जाबाय नों न' बांखौल' लुगुरदो मोजाङै आं नोंजों अरायसम दङ सोमस्रि थ' जोंहा मा रिलिज बानायनोसै बारा जि मबाइलजों थोद नोंनाबा बिदिनोसै आरो थ' बानायनोसै थ' दानिया आंहा आलासि आदा दङ न'आव आरो बे आलासि आदाया दा नों बाराद्राय लाराथों थांनानै दोखो हैगोन आं बेखौ जालायबाय नोंना आंहा थांसै ए माथो फाग्लि थांमारबायसोलै दा नायखोमाहैगोन आं र' नोंनि आलासि आदाखौ बारा बारबा जोगोनासो होखारगोन आं होद थांसैलां